गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय फंनैसो एक्स एनडिएफनि मानगोनां बिथांमोननि बाथ्राखौ आं लाबोनो सानदों। दिनै बिथांमोनहा मोनसे गोदान पार्टी गावखौ सोरखौहाय खौसेथि खालामनो थाखाय दानानै लाबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो मिथिनो मोन्दों दिनै एक्स एनडिएफनि नैबे बिथांमोनखौनो लानानै दिनै बिटिआर सुक्तिया जाबोदोंमोन आरो दिनैहाय बिथांमोनहा जेबायदि सुजुग सुबिदा मोननांगौमोन दिनै मोनाखै। दिनै बिथांमोनहा बेफोरबायदि मोनै माखासे जाहोना दिनै बिथांमोननियावबो गोरोन्थिया दं होननानै आङो सानो। मानो होनोब्ला दिनै बिथांमोनहा खावथाम खावब्रै दिनै गबिन्द ग्रुप, फेरेंगा ग्रुप, दिनैहाय रन्जन ग्रुप, दिनै बेबायदिनो गोबांथार बिथांमोनहा मोनब्रैसो ग्रुप जानायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोनहा सेरखाय फेरखाय बेयावनो बिथांमोननि पावार फांसनखौ खम जाहैनायखौ नुयो। दिनैहाय सोरबाया बिपिएफ हान्जाजों सापर्ट खालामनाय, सोरबाया इउपिपिएल हान्जाजों सापर्ट खालामनाय, सोरबाया बेबायदिनो गेजेराव ओरैबो थाङा ओरैबो थाङा बेबायदि जानानै थानायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। नाथाय दिनै सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिआर एग्रिमेन्ट पिस एकर्ड जाखांनायनि उनावहाय दिनै बिथांमोनहा खौसेथि जानानै मोनसे रावजोंबो बिपिएफ हान्जाजों थायालाबैनो, सोरबा इउपिपिएल हान्जाजों थायालाबैनो बिथांमोनहा मोनसे एखेबारे राफोद पलिटिकेल पार्टी बा मोनसे आनसलिक पार्टी दानाया मोजां होननानै आङो सानो। दिनै बेबायदि माबाखौ नुयोब्ला प्लान पलिसिफोर लानायखौ जुदि बिथांमोनहा दिनै नुयोब्ला दिनै बिपिएफ हान्जायाबो मोजां स्टेप लानो दिनै बिथांमोनहा स्टेप लानो थांखि लागोन आरो इउपिपिएलआथ' इउपिपिएल बिथांमोनहा दिनै गिख्लाबनाय फैगोन। बिथांमोनहा 0 सिट फैगोन। दिनै इउपिपिएलनि जेसेबांनाखि गाद्दियाव दङना बिथांमोनहा दिनै गिख्लाबगोन। मोनसेबो सिट देरहानो हानाय नङा रायजो राजाफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हर आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंना जादों। जुदि गोरोन्थि जादोंबा गोरोन्थि जादों होननानै बुंहर। आङो सोरनिबा आफाद आरो सोरनिबा संगठन बा सोरनिबा हान्जाखौ आङो दिनै दुसिनो थाङाखै। जे आंनि खर'जों आंनि स्टाडि खालामनायजों दिनै आङो मोन्दांथिदों दिनै एनडिएफबिनि पावार फांसना खम जानायनि जाहोना जाहैबाय गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरावहाय गावस्रालायजोबनायनि गेजेरजोंहाय बिथांमोननि जे पावार फांसना दङमोन बे पावार फांसना दिनै डिस्ट्रिबिउसन जालायनानै मोनफा मोनफा थांदों। जेरै जोङो शक्तिमान मोनसे जोङो सिरियाल फिल्माव नुदोंमोन। बियो गासै 6था पावार लानानैसो बियो सासे शक्तिमान मोनसे जानो हादोंमोन। बेबायदिनो मोनबा पार्टिजों ज' जायोब्ला बे बिथांमोननि जे एनडिएफबि आफादा मोनसे मजबुत पार्टी रावबो सोमावनो हायै बेबायदि जागोन होननानै आङो सानो। जेरै शक्तिमान फिल्मावहाय जेरै 6था पावारखौ लानानै जेरै शक्तिमान जादों बेखौबो सोलोंनो गोनां। आरो बेबायदिनो बिथांमोनहाबो जेरै गासैबो दिनै माबायावहाय हान्जायाव थाया मानो एनडिएफबिफ्रा जेखि मुं लानानै सोरबा एक्स एनडिएफबि लानानै सोरबा बेबायदिनो गबिन्द ग्रुप, सोरबाया बेबायदिनो फेरेंगा ग्रुप, सोरबा बेबायदिनो रन्जन सारनि ग्रुप गासैबो ज' जानानै नैबे राजनितिकआव थानाय फेरेंगा सारमोन आरो नै गबिन्द बसुमतारी सारमोनहाथ' दिनै बावजोबखाबाय गासैबो नैबे गाहाय लेभेलनि ल' लेभेलनि माखासे मानसिफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोनहाथ' सानखाला गाव गावनि पकेटनि थाखाय गाव गावनि न'खरनि थाखायसो बिथांमोनहा सानसिगोन बेखौ जोङो नुहुरो। दा बिनिखायनो बिथांमोनहा बेबायदिनो गावसिनि गेजेरावहाय सायख'लायनायनि गेजेरजोंहाय बेबायदिनो सोरबाया स्पिकिं पावार थागोन, सोरबाया टेबोल टकआवहाय गिदिर गिदिर डिसिसन लानो हानाय बेबायदि माबाया थागोन, गियाना गोनाङा थागोन, ब्रिलियान मानसिफोर थागोन। बिथांमोनहा मोनसे बेबायदिनो बे मोनबा पार्टिजों ज' जानानै मोनसे पार्टी दानानै जुदि दावगालाङोब्ला दिनै रावबो दिनैहाय बर'नि माखासे मानसिफ्रा सापर्ट खालामै थानाय नङा रायजो राजाफोर। दिनैहाय इउपिपिएल हान्जाया मोनसेबो सिट फैनो हानाय नङा बेखौ नुहुरो। जाययानाखि दिनैहाय सासन खालामदोंना प्रमद बर' बिथांमोनहा मोनसेबो दिनै इउपिपिएल हान्जाया देरहानो हानाय नङा बेखौ जोङो नुहुरो। बिनिखायनो आंनि तरफनिफ्राय बेखौनो आङो लुबैयो बिथांमोनहा दिनै खौसेथि जानानै गाव गावनि जे केस गेलेनायावबो दिनै बिथांमोना गुरुं बे खमजुरि जानाया बिथांमोननि गेजेराव खौसेथि गैयियावहाय जादों। दिनै बिथांमोनखौ मोनसेबो गिदिर रेलि लानायखौ जोङो नुनो थांला। बिथांमोनहा दिनै ज' हिसाबै मोनसे रेलि लानांगौ गाव गावनि बे माबाफोरनि थाखाय जेलाव थानांनायनि थाखाय सोरबा केसखौहाय
दिनै सरकाराव थानाय माखासे मानसिफोरा माबानांगौनि थाखाय थाबायनांगौनि थाखाय दिनैहाय जोङो नुनो मोन्दों सोरबाया बेबायदिनो फिसा फिसा बिजनेस मावनानै जानाय सोरबाया टट' रिक्सा सालायनानै जानाय सोरबाया बेबायदिनो फिसा फिसि बेबायदिनो फायखार खालामनानै जानाय गोबांथार गाव गावनि खामानियाव एंगेज जानानै दिनै खौसेथि जानो हायै ओंखारनो हायै बेबायदियावसो जानानै दङ रायजो राजाफोर दिनै बेखौ बिथांमोनहा मोनसे सेन्टिमेन्टेल हारिनि सेन्टिमेन्टेल लानानै गावसिनि पार्टिनि हान्जानि सेन्टिमेन्टेल लानानै बिथांमोनहा जुदि गाव गावनि पार्टिखौ जुदि मजबुत खालामफिनोब्ला दिनै बिथांमोननि केसआबो साननैसोनि गेजेराव जोंनो दिनैहाय प्रमद बर' बिथांमोनहाबो थाब नायनो गोनां जागोन मोननैसो गिदिर गिदिर जुदि माबा बिथांमोनहा रेलि लायोब्ला आंनि बे अपिनियन रायजो राजाफोर बिदि गोरोन्थि जादोंब्ला सोरबा पार्टिया जुदि गोरोन्थि साननानै भुल मोनदोंब्ला नोंथांमोनावहाय क्षमा बिग्रोहरनाय थाबाय आंनि साननाय बायदिनो बिथांमोनहा बेबायदिनो गावस्रानानै थानायनि जाहोनावहाय बिथांमोननि पावार फांसना बेबायदिनो डिस्ट्रिबिउसन जानानै रानजानानै बिथांमोना खमजुरि जादों दा बिथांमोना खौसे जायोब्ला बे मोजांनि खोथा आरो दिनै बिथांमोना मा पार्टि दादों नोंथांमोना नायदो गोबां मोनसे मा होनो डिभाइड एन्ड रुल पलिसि जे एजेन्टसफोर हाबनानै जे एनडिएफबि मोनसेखौ दिनै मोनब्रै खालामनानै दिनै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनानै होबोदों बेहायबो जों गोबां खस्थ' मोनबाय नङा होमबा दा जोङो बेनि गेजेरजोंब्लाबो जों हारिखौ सिबिबोदों आरो हारिनि थाखाय जों दिनै मेंनाय बानाय गैयाजासे जों गसंथानानै खामानि मावबाय आरो मावै मावै जे जोङो थांनाय जे 2020 नि 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जाबाय नङा होमबा एज ए होल एनडिएफबि खौ लानानै बे मोनब्रै जे ग्रुपखौ लानानै दिनै एनडिएफबि थाबाय दिनै बे जोंनि मा होनो इउबिपिअ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद मोनथाम बे अर्गेनाइजेसनजों जोङो बे 2020 नि 27 थारिख जे जानुवारियाव जों एकर्ड खालामबाय आरो बेवहाय दिनै बिटिआर दिनै मुंनि मोनसे सुक्ति जाबाय आरो दिनै बिटिआरनि बाहेरायाव थानाय दिनै थिग जोंहा गवालपारा थाबाय बे गुबुन गुबुन बे जिल्लाफ्राव जेसेबां जोंनि बर'फ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननिफ्राय जोंहा बिकेडब्लिउएसि बे मोनसे माबाखौ दिनै एकर्ड खालामफानाय जाबाय दा बेवहाय जोंनि एनडिएफबि हिसाबै दिनै बे एकर्ड खालामखांनायनि उनाव जोङो गोथां एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसे सुक्ति खालामखांनायनि उनावबो थाबाय थानो हाया नङा होमबा जोङो दिनै मा होनो सिफायनो गोनां जाबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव जों आफादखौ सिफायनो गोनां जाबाय आरो दिनै सिफायखांनायनि उनाव जे गावजों गावबागाव मोनसे न' फारसे दिनै थांलायलायबाय गावबागाव मोनसे मा होनो रायजो जानायनि बा गावबागाव मोनसे थांनानै थानायनि मोनसे खाबुखौ लालायनानै जों बै समनिफ्राय जेनेबा गावस्रालायजोब्बाय गावबागाव न' न' थांनानै थाहैबाय खुनु मोनसे कमिउनिकेसन गैलायलायला खुनु मोनसे रायलायलायनाय गैलायलायला नङा होमबा आनि थानि जालाबायबाय नङा होमबा दिनै बे आसामाव थानाय जेसेबां जोंनि खना खनला जोंनि एक्स एनडिएफबि केडारा दिनै गोदाव सोराव मोनसे अबस्थायाव थाबाय दिनै ना बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे गावखौनो पार्मानेन्ट मोनसे रिहाबिलिट खालामनो हाखो ना दिनै माबा मोनसे थांनानै थानायनि बे साख्रि बाख्रिनि सुबिदाखौ जों मोननो हाखो बे बुस्थुआ दिनै एकर्ड खालामखांनायनि उनाव बे 4 बोसोर जालांबाय नङा होमबा खुनु मोनसे जोंनि एनडिएफबिनि जे सलुसन दा बे इस्युफ्रा आरो जायफोर जोंनि जे मोननांगौ जोंनि जे थांनानै थानायनि जे राहा जों साख्रि बाख्रि मोननांगौ बेफोरनि फारसे जों दिनै बन्सित जाबोबाय थादों नङा होमबा जों आलादा आलादा जाबाय नों हारसिङै सोरबा लिडारा दिनै बै समाव लिडारमोन दिनै न' फारसे थांनानै हारसिङै जाहैबाय बे हारसिङै बुंब्लाबोथ' बेखौ सोरबाया दिनै गनायनाय नङा बे बुंनाया जेबो खामानि जाला मानो होनोब्ला जों प्लेटफर्मानो गैला दा प्लेटफर्म थानायब्लासो जोङो सोरबा सासे लिडारा फंसे खोथा बुङोब्ला बेखौ हयथ' सोरबा दिनै खोनासंनो गोनां जायो नङा होमबा बा रिटेन भाबै माबा मोनसे जोङो दिनै गभर्नमेन्टनो गथायोब्ला बे खामानि जायो
खिन्थु जोंनाव दिनै बे एकर्ड जाजेननायनिफ्राय खुनु मोनसे रावबो जोंनि जे पेन्डिं इस्युनि सायाव रावबो बाथ्रा बुंग्रा बे मानसि गैला। जों जायफोर सिस्टेमाव थानाय जोंनिफ्राय NDFB निफ्राय जायफोर दिनै EM जाहैदों, सोरबाया दिनै मोनसे बिबानाव लानानै खामानि मावदों सिस्टेमाव, दा बिथांमोननि सायाव जों मोनसे आसाखौ खालामदोंमोन। दा बिथांमोनाबो गाव गावनि बेक्तिगत माने पलिटिक्सनि स्वार्थनि थाखाय बिथांमोनहा जोंनि फारसे जेबो समाय होनो हायाखिसै। जोंनि जानानै बिथांमोना दिनै दिसपुराव बाथ्रा बुंनो हायासै, दिल्लीयाव बिथांमोना बाथ्रा बुंहरनो हायासै, गाव गावनि राजनैतिक स्वार्थनि थाखाय बेस्थ' थाबाय थाबाय। दा होमब्ला जों मा खालामनांगोन? जोंनाव मोनसे बिराद साननाय फैबाय। जोङो बिराद मोनसे दुखु नांनानै जों गावफ्लेनानै थानाय जे जोंनि केडलिबिलिटि थानाय जोंनि सेंग्राफोरखौ लानानै जों जयै मोनसे प्लेटफर्म बानायनानै जुदि जोंनि इस्युनि सायाव रेज खालामाब्ला बे NDFB दिनै खुनु मोनसे NDFB मुंनि चिन्हआनो थानाय नंला। दिनै लामा सामायाव खुनु मोनसे सनमान होननाय बुस्थु जोंनाव थानाय नंला। जिहेतु जों सासे दिनै फ्रिडम फाइटार, नङा होमबा? जों उदांस्रिनि थाखाय, हारिनि उदांस्रिनि थाखाय खामानि मावबोदों। जों दिनै थांनानै दङ। जायफोर थैलांबाय बिथांमोनखौबो जों सनमान होदों। बिथांमोनखौ जों नेसनेल मार्टियार्स हिसाबै दिनै सनमान होदों। दा जों थांनानै थानाय मानसिया दिनै मोनसे गाव गसंथानानै थालांनो हानाय मोनसे बेबस्थाखौ जे मोननांगौ, बा दिनै थैनानै थांनाय बिथांमोननि न'खरा जे मोनसे थांनानै थानाय मोनसे अनसुंथाइखौ मोननांगौ, बा जोंखौ दिनै जोंनि वेल उइजारा जोंखौ सापर्ट खालामनानै दिनै खस्थ' मोननांनाय बिथांमोननि थाखायबो दिनै माबा मोनसे अनसुंथाइ मोननांगौ। दा बेफोर गासै जिनिसफ्रा दिनै मा होनो थालांजोबदों। दा बैफोर माबाखौ इस्युफोरखौ बुरखांनानै बुंग्रा मानसि जोंनाव रावबो गैलिया। दा बेखायनो जों बिराद मोनसे गोथौयै सिन्था खालामनानै मोनसे जोंनि गेजेराव दिनै NDFB, NDFB-S, NDFB-R आरो NDFB-D, नङा होमबा? बे मोनब्रै फेक्सन जोंनि गेजेराव लास्ट एकर्ड जाजासिमाव मोनब्रै फेक्सनजों जादों एकर्डआ। दा बेहाय आलादा आलादा गावबागाव लाइनजों खामानि मावलायबाय थादोंमोन। जिया जिनि लाइनजोंनो थांबाय थाबाय। एकर्ड जाखांनायनि उनावबो SI-S नि लाइनजों थांबाय थाबाय, ओमफ्राय PRP नि लाइनजों थांबाय थाबाय। दा बे रोखोम मोनसे आलादा आलादायै थांबाय थानायखौ जों बिदिजों थांनानै मा जादों? जों जुदि इउनाइटेड जानानै मोनसे इस्युनि सायाव बाथ्रा बुंनो हायाब्ला जोंखौ रावबो गनायनाय नङा। जोंखौ गेलेबाय थागोन। दा बे जिनिसखौ नायनानै जों गोबां मोनसे जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनानै जोङो इउनाइटेड जों मारै जानो हागोन बेखौ लानानै जोङो गोबांबार सावरायनायनि उनाव जों फर्मेलि दिनै जोंनि बे नमेनक्लेचारआ जेनेबा इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB, बे दिनै बे प्लेटफर्मनि नामखौ जों दिनै बानायनानै लादों। आरो बेखौ जोङो थांनाय 2022 नि जे 25 अक्ट'बराव जों बे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB खौ जोङो बै चिरां जिल्लानि बे गोरोबथा फार्माव जोङो दानानै लानो हादों। 2022 नि जोङो बे 21 अक्ट'बराव जे पस्टफोरखौ लानानै जों दिनै सान हर जिरायाखै, खामानि मावदों। दिनै प्रेसार होदों, रेस्ट खालामदों, दिनै मेम'रेन्डाम रिमाइन्डार होदों। बे रोखोम मोनसे जोङो खामानि मावबोबाय थादों। बिराद मोनसे फुल सुइं आरो। दा बेवहाय जोङो सेन्ट्रेल कमिटि दाखांनायनि उनाव जोङो जे खना खनला थानाय बे अल आसामावनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंनि NDFB दंजोबो, नङा होमबा? मोनफ्रोमबो जिल्लायावनो NDFB दंजोबो। दा बै बिथांमोनखौ मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि बानायनानै बिथांमोनाबो जाहाथे जयै जोंनि जेंनाखौ लानानै खामानि मावनायजों लोगोसे ससियेल मोनसे खामानि रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावनो हायो नामा? जोंनि NDFB नि मोनसे माबा नांबोनायनि सनमाना जाहाथे बै जोंनि बे ससाइटियाव जाहाथे मोनसे मान होजानाय मोनसे परिबेसा फैयो नामा? बेखौ लानानै
जों मोनफ्रोमबो जिल्ला कमिटि जों दानानै होदों। दा ओरै संकसनिफ्राय सुदिया नङा होमबा बै जनाइसिम जों सम्पूर्ण जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि दाना होजोबबाय। दा अनलि बाखिया नैबे साउथार्न पार्ट हिसाबै जोंहा बै गवालपारा थालांदोंमोन, कार्बि आंलं थालांदोंमोन, गलाघाट। दा मोनथाम डिस्ट्रिक्टआ मोनथाम माबाखौ डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दाफुंनो हायाखैमोन आरो बेखौबो जोङो कमिउनिकेसनाव जों थाबालायबाय थादों। दा नोंथांमोना बेयाव फैनाया बयबो हयथ' मिथिजोबाबो जानो हागौ। माखासे जोंनि जिल्ला नैबे क'क्राझार मा होनो जों फुल प्रेजेन्ट बानायनायनि मोनसे सावरायलायनायनि परिबेसफोरखौ लालायबाय थादों। थिग दिनै बेहाय लाफैबाय आरो बेवहाय मोनसे जोंनि नैबे गवालपारा जे जिल्लानि सिङाव थानाय खना खनला हयथ' एनडिएफबि होननाय सोदोबखौनो हयथ' बावनो सिगांमोन खोमा नङा होनबा? दा मोनसे सिनायथिनि गेजेरजों मोनसे सनमान नङा होमबा? जाहाथे जोंनि माबाया एनडिएफबि नांनाया इन फिउचार जाहाथे हिस्ट्रि जेनेरेसनाबो जाहाथे मिथिलाङो। बे जिनिसखौ लानानै जों दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों दादों। सनमान गैयै जाबायमोन। बहाबा सोरबा सिभिल मानसिफोरजों दम होजानाय थेख्लाय जानाय बे अबस्था फैबायमोन। बे माबायावनो जिल्लाखौ जोङो मोनसे जिनिसफोरखौ रिपर्टफोरखौ नुबाय थादों। सोरबाया लोंला जालाजों दिनै थैलांनाय, सोरबाया दिनै लोंला जालाजों बेमारि जालांनाय, बेबायदि अबस्थाफ्रा माने बे जोंनि एक्स एनडिएफबिनि गेजेरावबो जानो हमलांबाय। खिन्थु मोनसे दिनै नैबे प्लेटफर्म बानायनायनि उननिफ्राय जे एक्स एनडिएफबि हिसाबै जों मोनसे सनमानखौ दा मोनफिनदों आरो सनमानजों लोगोसे जोंनि जे खामानि मावनाय बेखौ दिनै रायजो राजा बा दिनै जोंनि गोरों गोराफ्रा नुदों। थिग दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै जे जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै मोनसे रिकगनाइज खालामजाबाय। फैलायगौ नालाय नै 25 नम्बर 2025 बेहाय बे बिटिआर इलेक्सना जागोन। दा बेनि गेजेराव सोरबाया दिनै खाबु गलानबो थायो नालाय, दा बेफोरखौ नायनानै गाव गावनो सांग्रां जानो गोनां आरो। दा ओंखायनो बेनि सायावबो आं एसे बाथ्राखौ बुंबाय। जाहाथे जों गाव गावनो स्टेन्डआव थानानै जोंनिफ्रायनो जों माबा मोनसे खालामनो हायो नामा नङा होमबा? बेफोरबायदि परिबेसखौसो लानानै जों आवगायनांगोन। जाहाथे मालायनि फाफ्लियाव सोनारनाय, मालायनि माबायाव सोनारनाय बे अबस्थाखौ जों सिगांग्रो खालामनो नाङा। जाहाथे जोंहाथ' गवालपारा जिल्ला हिसाबै नङा होमबा जथेस्थ' जों स्ट्रं जायो दा, स्ट्रं नङा होमबा? स्ट्रं जायो दासिमबो। दा बयनिबो बे मोजां आरो मोजांनि थाखाय जों दिनै बे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबि हिसाबै जों मोनसे खौसेथियैनो थालांनो हाबाय थाथों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि जे माबाखौ खाबुखौ जों लालांबाय थानो हाथों। बे उद्देশ্যखौ लानानै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों दिनै लांबाय थादों आरो फैगौ समफ्राव जों माबा मोनसे जुदि एजिटेसन हाबाफारि जुदि लानांगौ जायोब्ला मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिफ्रा बेहाय दिनै बाहागो लानांगोन आरो हयथ' जों खालामलांनोबो गोनां जानो हागौ। बे एजिटेसन प्रग्रामफोरखौ जों हयथ' बावैसोनि उनाव खालामलांनोबो गोनां जानो हागौ। मानो होनोब्ला जोङो दिनै एकदम जोंनि इसुआ बा जोंनि जे जेंनाया 1%बो सुस्रांजायाखै। जोंनि फारसे नायोब्ला जों थांनानै थानायनि जे राहा, जे जोंहा साख्रि बाख्रिनि मोननायनि मोनसे माबा दङमोन नङा होमबा? क्लसाव लिरनाय मथे एक्स एनडिएफबि हिसाबै गावनि बैसोआ जायाबाबो न'खरनि मानसिया मोननांगौ। दा बे मोनसे जिनिसफ्रा दिनै मावफुंजायाखै आरो थैनायफोरनि जे टेक्स ग्रेसियाफ्राबो दिनै मोनफुंजायाखै आरो जोंनि थांनानै थानायनि जे थालांनाय माखासे माबाफ्राबो दिनै मोनफुंजायाखै आरो बेफोरखौ दिनै गासिबो
जे मावफुंनांगौनि थाखाय प्रेसार होनांगौनि थाखाय नैबे जोंनि प्लेटफर्मा दा दरखार जानानै दं। आरो दिनै बबेबा राजनितिक दोलोआव थानानै बेफोर जेंनानि थाखाय बाथ्रा बुंनो हाया। जों दा हाबाफारिनि सोमोन्दै जे बेखेवनाय बिबुंथि आं बेखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।